Hello, my dear friends. Welcome to English in Bodo channel. Ani English in Bodo channel आव नोंसोरखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोंनि भिडिअ'सआव लालांगोन क्लास 9 नि इंलिश सब्जेक्ट beehives लेसन नम्बर 1। लेसननि मुङा जाहैबाय The Fun They Had। The Fun They Had माने मा? जों बुजिनो मोनो बेवहाय जे The Fun माने रंजानाय। They had बिसोरो। माने बिसोर रंजानायखौ बेवहाय लेसन हिसाबै स्टोरी बानायदों आरो दा माखौ लानानै फुरथि खालामदों बा मा जादों स्टोरीयाव जों नायलांबाय थागोन स' बिनि सिगां जोङो नायलांनि बिफोर यू रीड द स्टोरी वी शेल रीड इज सेट इन द फ्यूचर माने बे सल'बाथाया जों फरायगोन सल'बाथाया माने फ्यूचारनिसो जाहैदों थारमाने बियो दानि नङा पास्टनि नङा प्रेजेन्टनि नङा फ्यूचारासो जाहैगोनसो जाथ'वाखैनो बियो दा ओरैनो स्टोरी लिरबा जों जाखांनायखौसो लिरो दा जागोनखौ लिरदों माने बियो माब्रै जागोन थारमाने when books and schools as we now know जाय लेखा आरो जोङो स्कुलखौ जों मिथियो them will perhaps not exist बेफोरो थानायबो नङा जानो हागौ होननानै बुंदों माने राइटारा माने लेखा आरो स्कुला थानाय नङा माब्रै थानाय नङा नायलांदिनि how will children study then गथ'फोरा माब्रै फरायगोन होनबा the diagram below may give you some ideas बे गाहायनि पिक्चार्सफ्रा नोंखौ फोरोंगोन फार्स्ट पिक्चारखौ नायनि जोङो learning through computers गथ'आ कम्पिउटाराव नायनानै फरायगासिनो आरो सेकेन्ड पिक्चाराव दं भार्चुअल क्लासरूम भार्चुअल माने भिडिअ अनलाइन क्लासखौ होनो भार्चुअल क्लासरूम बे न'आवनो थाबाय थागोन जिरायबाय थागोन आरो बियो मास्टाराबो गावनि अफिसावनो जिरायनानै क्लासखौ लालांबाय थागोन थार्ड पिक्चाराव नाय रबटिक टिचाराव मा दं रबट बानायदों रबटआ गावनि कम्पिउटाराव माने मेम'रियाव थाखागोन बेखौनो गाव फोरोंलांबाय थागोन स' नेक्स्ट पिक्चाराव दङ मुभिं टेक्सेस मुभिं माने टेक्सेस माने इलेक्ट्रनिक टेक्स्ट माने मेसेजेस जेरै नोंनि मबाइलफ्राव फैयो दा मेसेज बेफोरखौ होनदों आरो गेजेराव दङ स्कुल्स अफ द फ्यूचर बे जाहैबाय स्कुला बेबायदि जागोन होननानै बुंनाय जादों आरो स' बुजिबाय जानांगौ स' नेक्स्ट नायलांनि इन पेयर्स माने सानै खरै डिसकास थ्री थिंग्स डेट यू लाइक बेस्ट एबाउट योर स्कुल्स माने माखौ मोजां मोनो थ्री पॉइंट्स नोंखौ सायख'नो थिनदों स्कुलनि सोमोन्दै माखौ मोजां मोनो एन्ड थ्री थिंग्स एबाउट योर स्कुल डेट यू वुड लाइक टू चेंज माने स्कुलाव मा सोलायनो गोसो जादों नोङो बिनि सोमोन्दै थ्री पॉइंट्स लिरनो थिनदों राइट देम डाउन स' लिरनो थिनदों हैव यू एवर रेड वर्ड्स ऑन ए टेलिभिजन स्क्रीन नोंनाव सोंदों टेलिभिजन स्क्रीनाव माने कम्पिउटार स्क्रीनाव नोंसोरो मेसेजेसफोर फरायफेरबाय नामा होनना सोंदों वर्ड्स ABCD A for apple B for ball बेफोरबायदि Can you imagine a time when all books will be on computers नों सानफेरदों जानो जे गासिबो लेखाफोरानो कम्पिउटारावसो थाहैगोन होननानै सानदोंना सानाखै बेखौ साननो थिनदों and there will be no books printed on papers लेखायाव पेपाराव बेफोरबायदि पेपाराव बिदि वर्ड्स लिरनाय थानाय नङा होनदों गासिबो बबाय थागोन कम्पिउटाराव फरायनायखौ स' लेसना बिनिफ्राय आराम्भ जासिगोन स' लेट आस स्टार्ट द लेसन जों लेसनखौ स्टार्ट खालामलांदोनि माबायदि एन्जय जादों नम्बर 1 मार्गी इभेन रट एबाउट इट डेट नाइट इन हार डायरी मार्गी इभेन रट एबाउट इट मार्गिया लिरबावबायसो बिनि सोमोन्दै मानि सोमोन्दै That night in her diary मोनायाव हराव मा लिरखो बियो नायनि on the page headed 17th May 2157 she wrote Tommy found a real book मा लिरखो बियो inverted commas नि सिङाव दं Tommy found a real book दा जोङो डेटखौ नायनि 17th May 2157 खालिसो बियो लिरदों on the page headed 17th May 2157 स' जोङो दानि डेटजों आरो 2157 बेथ' फैथ'वाखैनो दाथ' 2024 सो 2024 स' जोङो बेखौ
प्लास माइनास खालामोब्ला बेसे सिगां उनजों नायनि स' जोङो नायनि फिउचार 2157 मानेथ' फिउचारसो स' जों बिनिफ्राय जों माइनास खालामनि 2024 जों माइनास खालामोब्ला मा मोनगोन 133 years ahead सिगाङावसोबाव स' थारमाने फिउचारसो 133 बोसोर 133 बोसोर सिगां जागोनसो बेबायदि लिरदों माने बे मार्गिया जोनोम जाथ'वाखैनो बे मार्गि होननाय सासे जोनोम जागोन बेदिनखालि बियो बेदिनखालि नङा बे समाव बियो 6 बोसोरमोन स' बे 6 बोसोर समाव बेबायदि लिरहैगोन जाहैबाय स' जोङो स्ट'रिखौ नायलांनि It was a very old book. Margie's grandfather once said that when he was a little boy, his grandfather told him that there was a time when all stories were printed on paper. So Margieनि बिबुआ सानसेखालि बुंलांदोंमोननो जे बिसोरो बिबौमोना गावसोरो उन्दै समाव लेखासो फरायदोंमोन जाय सोदोबफ्रा पेपार्सआव प्रिन्टेड दंमोन थारमाने दा जेरै प्रिन्ट दंमोन बेफोरबायदि स' बियो वर्ड्स सोदोबफ्रा लेखायाव प्रिन्ट दं स' बिनि बिबौआ खोन्थालांदोंमोन बेबायदि लेखा गोजाम मोनबाय जाहैदों सोर टमिया मोनबाय टमी फाउन्डेरियेल थारमाने बियो मोन्दोंमोन बेनिखायनो बियो जंखायदों टमी फाउन्डेरियेल बुक होननानै मार्गिया गावनि डायरियाव लिरदों बेनिखायनो They turned the pages बिसोरो पेजखौ बोलानो हमबाय which were yellow and crunkly थारमाने गोमोस्लिउ जालांनाय पेपार आरो बियो crunkly माने मिनिं होदों with many folds or lines many folds माने थनफ्ला आरो लाइनफोर दं and it was awfully funny to read words बिसोर सोदोबफ्रा माने मिनिथावथाव आरो फरायनो खेंख्रा खेंख्रि गेद्दा गेद्दि जाबाय नालाय that stood still instead of moving बे जेराव दं बेयावनो थाबाय थायो थारमाने दा कम्पिउटाराव दा नों नाय मुभिं टेक्सटेस बियो मुभ जाबाय थायो मावबाय थायो थारमाने वर्ड्सफ्रा कम्पिउटारफ्राव स' बेफोरबायदि नङा पेपार्सफोरना ग्रोब जेराव लिरदों बेयावनो थाबाय थायो नालाय बेनिखायनो बिसोर मिनिबाय The way they were supposed to on a screen screenआव खिन्थु नाय and then when they turned back to the page before it had the same words on it that it had when they read it the first time थारमाने बिसोरो जेराव फरायलांदोंमोन पेपारखौ फार्स्ट पेजआव सेकेन्ड पेजआव फरायहैबाय आरो इथिं नायफिनबा बे एखेयानो थाबाय थायो होननानै बिसोरो मिनिबाय थारमाने कम्पिउटाराव बेबायदि जाया नालाय बिसोरो मिनिनो हमबाय सेकेन्ड पेराग्राफ He said Tommy माने टमिया बुंबाय he माने गावसिनि she होननानै what a waste मा एसे useless when you are through with the book you just throw it away आरो बेखौ गारहर बेखौ फरायस्लायस्लाय बेखौ गारहर थारमाने I think माने I guess सोदोब सोलोंनो I guess थारमाने आं सानो जे बे लेखाखौ गारहरनाया साबसिन जागोन होननानै बुंनाय जादों आरो Our television screen must have had a million books on it and it's good for plenty more आरो जोंनि कम्पिउटारावसो मेल्ला बेबायदि लेखा थागोन बे मोनसे कम्पिउटारावनो मेल्ला जों लेखा नुनो मोनगोन होनदों आरो दस्रा खामानियावबो जोङो बाहायनो हायो होननानै बुङो कम्पिउटारफोरखौ I won't throw it away माने कम्पिउटारखौ आं गारहरा बे बिराद इम्पर्टेन्ट कम्पिउटारा होननानै बुंदों Same with mine said Margie सोर बुंखो मार्गिया बुंबाय जे आंबो बिदिनो आं लेखाखौ मोजां मोना जाहैबाय She was 11 and had not seen as many telebooks as Tommy had माने मार्गिया बेसे बैसोनि 11 years थारमाने 11 बैसोनि गथ' हिनजावसा आरो बियो टमी बायदि टमीया जेसेबां लेखा नुदों एसेबां मार्गिया नुवाखै होननानै बुंदों He was 13 थारमाने टमीया बेसेबां बैसोनि 13 माने 13 बोसोरनि गथ' टमीया She said मा बुंखो बियो मार्गिया Where did you find it बहा मोनखो नोङो होननानै बुंदों In my house होननानै बुंदों टमीया आंनि न'आव He pointed without looking
बियो नायालासिनो ओरैजाय माबाथिं थुहरबाय आरो खारन बियो बिराद बिजि जानो हागौ बिकज हि वाज बिजि रिडिं फरायगासिनोमोन बेनिखायनो बियो मा होनदों नायालासिनो बियो ओरै पइन्ट आउट खालामहरदों इन द एटिक होननानै बुंदों आरो एटिक माने जाय जों मुदानि गाहायाव जोङो बैसां बानायो न'फ्राव जों गोदो मैगं थाइगं जेरै आलुफोर दोननो जोङो बानायोमोन बेफोरखौ होनो बेबायदिखौ होनो एटिक माने मा होनो बेखौ दस्रा माल बुस्थुफोर दोननो एक्सट्रा जेखौ नांबाय थाया जेरै नारजि गोरानफोर आरो आलुफोर जोलैफोर दोननो बेफोरबायदि जोङो बैसां बानाय बेखौ होनो एटिक बेफोरबायदियाव बिसोरो लेखाखौ दोनदों आरो व्हाट्स इट एबाउट मानि सोमोन्दै होनदों स्कुल होनहरबाय माने टमिया होनबाय स्कुलनि सोमोन्दै होनहरबाय लेखाया मार्गी वाज स्कर्नफुल माने बिराद स्कुल होननाय लोगो लोगो बे बादबनाय मोनबाय थारमाने स्कुल होननाय लोगो स्कुल व्हाट्स देयर टु राइट एबाउट स्कुल स्कुलनि सोमोन्दै मा लिरनो गोनां दं होननानै बुंबाय मार्गिया आइ हेट स्कुल्स आं स्कुलखौ जोबोद गाज्रि मोनो मार्गी अलवेज हेटेड स्कुल्स मार्गिया मोजां मोनखाया थारमाने स्कुलखौ बाट नाउ शी हेटेड इट मोर देन एभार आरो बियो दा बांसिननिख्रुइ बांसिन बियो गाज्रिसो मोननो हमबाय मानो द मेकानिकेल टिचार हेड बिन गिभिं हार टेस्ट आफ्टर टेस्ट इन जिअग्राफि माने मेकानिकेल टिचारा स्कुलाव बेनो हमवर्क हरबाय थायो टेस्ट आफ्टार टेस्ट लाबाय थायो थारमाने एग्जाम टेस्ट बेबायदि लाबाय थायो बेनिखायनो बियो मोजां मोना एन्ड शी हेड बिन डुइं वर्स एन्ड वर्स आरो बियो गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिनसो रिजाल्ट लाबोगासिनो थारमाने आनटिल हार मादार हेड सेकेन्ड हार हेड थारमाने बिमायाबो मा जाखो दुखु मोनफालायबाय जानाय नंला जाहैबाय सेकेन्ड हार हेड माने बिदि खर' सोमावनायखौ होनो जानाय नंला जाहैबाय थारमाने बिमाया सेकेन्ड हार हेड सर'फुलि माने दुखु नांनानै एन्ड सेन्ड फर द कान्ट्रि इन्सपेक्टर माने मिनिं होदों कम्पिउटार टिचार कम्पिउटार मेकानिकेल टिचार हि वाज ए राउन्ड लिटिल मैन बेखौ बुजिबाय जानो हागौ with a red face and a whole box of tools with dials and wires आरो बेजों लोगोसे मा दंफायो dials and wires माने थार माबा माबिफोर रेन्जफोर बेफोरबायदि दंफाजोबो बक्सआव थारमाने लाफादों he smiled at Margie and gave her an apple बियो मास्टारा मार्गिनि नायनानै मार्गिनिथिं नायनानै मिनिस्लु जानानै बिनो आपेल थाइसे हरबाय then took the teacher apart आरो बियो टिचारखौबो लानानै थांफाबाय माने लोगोआव थानाय टिचारखौ आरो Margie had hoped he won't know how to put it together again बियो मार्गिया बेखौ बोरै फिटिं खालामनो होननानै आन्दायबाय थारमाने बे नुहैनानैनो स्कुलखौ नुहैनानैनो बे आन्दायबाय जे एफा थारफोर माबा माबि दं बोरै फिटिं खालामफिनगोन बेखौलाय होननानै साननो हमबाय आंथ' हानाय नङा बेफोरबायदि सानबाय But he knew how all's right, and after an hour or so, there it was again, large and black and ugly, with a big screen on which all the lessons were shown and the questions were asked. तारमाने दसेनि उनाव स्क्रिनाव कम्पिउटार स्क्रिनाव सासे गोसोम एसे लोदोदोहां बेबायदि नुजाबाय आरो बे मा जाहैबाय मास्टार आरो बे मास्टारा मा कम्पिउटारावनो फोरोंगासिनो बोरै फिटिं खालामनांगौ बोरै फिटिं खालामनाङा बेबायदि फोरोंगासिनो बिनि उनाव लेसन्सफोरखौबो फोरोंदों आरो कुइसन एन्सार्सफोरखौबो कम्पिउटारावनो फोरोंदों आरो that was not so bad बे एफा गाज्रि नङा सानबाय थारमाने मार्गिया मा सानखो एफा गाज्रि नङा the part Margie hated most was the slot where she had to put homework and test papers आरो बियो माखौ गाज्रि मोनोमोन बे होमवर्क हरनाय टेस्ट लानाय बेफोरखौसो गाज्रि मोनोमोन आरो बियो होमवर्क्स लिरबाय थानायनि बियो गाज्रि मोनोमोन स्कुलखौ She always had to write them out in a punch card they made her learn when she was 6 years old तारमाने बै 6 बोसोर समाव बे जेब्ला बै स्कुलाव फरायगासिनोमोन बे समाव
बियो पांच कड सोलोंदोंमोन and the mechanical teacher calculated the mark in no time आरो mechanical teacher गावनि आखाइजोंनो गावनो सानोमोन the next 5 the inspector had smiled after he was finished and patted Margie's head तारमाने बियो क्लासा जोब्बाय नालाय बियो मिनिस्लु जानानै बिनि थिं नायनानै मिनिस्लु जानानै खर'आव ओरै दांबाय आरो मोजां खालामदों patted Margie's head he said to her mother आरो बियो मार्गिनि बिमाखौ बुंबाय it's not the little girl's fault Mrs. Jones तारमाने मार्गिनि बिमानि नामा जाहैबाय Mrs. Jones तारमाने Mrs. Jones नोंनि गथ'नि बियो भुल नङा होनबाय माने भुल नङा नायलांदोनि I think the geography sector was geared a little too quick आरो बियो बुंदों आं सानदों जे बियो गथ'आ जिअग्राफि क्लासाव जिअग्राफि साबजेक्टआव बाराद्राय बेखौ क्विक फोरोंद्रायनो नंदोंमोन बेखौ होननानै बुंबाय those things happen sometimes बेफोरो मालाबा जायो होननानै बुंदों I have slowed it up to an average 10 years level आरो बेखौ आङो एसे गाहाय लेभेलाव लाबोबाय थारमाने फोरोंनायखौ बाराद्राय एडभान्स फोरोंब्लाबो गथ'फ्रा आन्दायो नालाय बेनिखायनो बेखौ एसे गाहाय लेभेलाव लाबोनानै फोरोंबाय जाहैदों Actually the overall pattern of her progress is quite satisfactory आरो बेनि गासिबो homework test लिरनाय फरायनाय reading गासिबो बेना satisfactory होनदों बारा गाज्रि नङा होननानै बुंदों and he patted Margie's head again आरो बियो मार्गिनि खर' ओरै हमनानै गथ'फोरखौ जेरै जेरै खालामो मोजां गथ' होननानै बुङो बेबायदि बुंबाय Margie was disappointed मार्गिया satisfied जायाखै बेखौबो she had been hoping they would take the teacher away altogether माने बियो मा आसा खालामदोंमोन जे टिचारानो थानो नाङा होननानै कम्पिउटारानो फरायबाय थानाय बिदि नांगौ जाहैबाय They had once taken Tommy's teacher away for nearly a month because the history sector had blanked out completely. आरो बिस्रा टमीनि टिचारखौबो मोनसे समाव ब्लेंक आउट खालामदोंमोन माने हिस्ट्री सेक्टरखौ ब्लेंक आउट खालामदोंमोन आरो हिस्ट्री सेक्टरा थालांदोंमोन मास मोनसेनि थाखाय बेबायदि नांगौ जाहैबाय थारमाने मार्गिनोबो So she said to Tommy आरो बे टमीखौ मा बुंखो Why would anyone write about it? मानो सोरबा स्कुलनि सोमोन्दै लिरनांगौ जाहैबाय नेक्स्टआव नाय Tommy looked at her with very superior eyes टमीया बेखौ मेगन सेबसेबनो नायबाय आरो मा बुंखो नाय Because it's not our kind of school stupid आरो बियो जोंनि स्कुल बायदि नङा जाम्बि This is the old kind of school बियो गोजाम स्कुल मडेल that they had hundreds and hundreds of years ago आरो बियो 100 बोसोर सिगां माने सेन्चुरि सिगां He added loftily pronouncing the word carefully आरो बियो बुंबावबाय लासैनो गपसै centuries ago होननानै बुंदों टमीया बुंखो centuries ago Margie was hurt मार्गिया दुखु मोनबाय Well, I don't know what kind of school they had all that time ago. आरो आं मिथिया माबायदि स्कुल दंमोन. She read the book over his shoulders for a while, then said, anyway, they had a teacher. माने बियो गावनि बिदानि उनथिंजायसो सोनारनानै फाफ्लियाव सोनारनानैसो फरायबाय एसे बेनिफ्राय बियो बानानै दोनबाय दसेनि उनाव आरो बियो बुंबाय anyway, they had a teacher. जिखुनु जाया बिस्रा सासे मास्टार दंमोन जाहैबाय आरो थारमाने लास्टआव So next page, let us continue. Sure, they had a teacher, but it was not a regular teacher. It was a man. माने regular teacher माने माखौ बुंखो बे कम्पिउटार टिचारखौ रेगुलार टिचार होनबाय आरो बिसना बेबायदि रेगुलार टिचार नङा मानसिसोमोन जाहैबाय थांलाय फैलाय खालामो A man मानसि होननानै बुङो मारिया How could a man be a teacher? मानसिया बोरै मास्टार जागोन होननानै बुङो Well, he just told the boys and girls things and gave them homework and asked them questions. आरो बियो मानसिया बिसोरखौ लेसन्सफोरखौ फोरोङो होननानै बुंदों
फोरोङो आरो homeworks आरो कुइसनफोरबो सोङो होननानै बुंदों बे मानसिया. A man is not smart enough. Sure he is. My father knows as much as my teacher. माने बियो बुंबावबाय a man is not smart enough. मानसिया एफा स्मार्ट जानो हाया होननानै बुंदों. Sure he is. नङा बे नंगौ. आंनि आफायानो बिनिख्रुइ बेजों समान रोङो होननानै बुङो. He knows almost as much. I betcha. माने आं बाजियो नोंजों जे आं आफायाबो बेबायदि रोङो जाहैबाय थारमाने. Margie was not prepared to dispute that. आरो बियो बिदि नांलायनो एफा गोरों नङा बेनिखायनो बुंबाय. She said, I won't want a strange man in my house to teach me. आंनो बेबायदि strange man माने असिनाखि मानसि आंनो नाङा आंनि न'आव फोरोंनो थाखाय होननानै बुंबाय. Tommy screamed with laughter. Tommyया मिनिबाय गोसा गोसा मिनिबाय. Screamed माने गोसा गोसा. You don't know much, Margie. नों बारा मिथिया होननानै बुंबाय मार्गी. The teacher did not live in the house. टिचारा न'आव थायाना बियो होननानै बुंबाय. They had a special building and all the kids went there. बिस्रा मोनसे बिल्डिं दंमोन. बे बिल्डिंआवसो लेंहरोमोन गथ'फ्रा थाङोमोन आरो बेवहायसो फरायहैयोमोन. And all the kids learned the same things. आरो बयबो गासैबो छात्र छात्रियानो एखे लेसनखौनो फरायहैयोमोन आरो एखे लेखाखौनो फरायहैयोमोन. Sure, if they were the same as. आरो बिसोरो एखे बैसोनिबो जागौबो जानो हागौ. But my mother says a teacher has to be adjusted to fit the mind of each boys and girls it teaches and that each kid has to be taught differently. आरो गावनि बिमाया but my mother says आरो गावनि बिमाया मा होनदोंमोन मास्टार सासेया गासिबो गथ' गथायफोरखौ गथ' हौवासा जा हिनजावसा जा गासिबनिबो गियानखौ एडजास्ट खालामनो हानाय जानांगौ आरो बियो मायाव इन्ट्रेस्टेड बेखौ फोरोंनो रोंनांगौ होननानै बुंदों. मायाव बियो एक्सपार्ट बेखौ लानानै बेखौ फोरोंनांगौ बे साबजेक्टआव आरो डिफरेन्टलि माने दस्रा दस्रायै ग्रुप बानायनानै फोरोंनांगौ होननानै बुंदों. Just the same they did not do it that way then if you don't like it you don't have to read the books.